नै बैसागु मोसानो नागिरदों जों गामियाव बस्थामोन बैसागु मोसानो नागिरदोंलै लोगोफोर गामि एरियायाव सिरि सिरिनो मोसागासिनो हनै मोसानो नागिरदों सासेनि न'खराव थांगासिनो मोसानो माबायदिहाय मोसायो एसे नायलांदो लोगोफोर मा खालामनो उपाय गैया हर जाबाय बिसिनावनो लास्ट मोसानाया मोसाबाय हनै नायदो लागाव दानाबा मोसानाया मोजां जादोंबा कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनखौबो दाबायना हो लोगोसे आरो गोदान गोदान भिडिअ नुबाय थागोन लोगोफोर नोंसोरो शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम आंनि चेनेलखौ अननानै नै माइरङा बेनो गामियावल' जोंना इन्टारेस्टआनो खमलै देग्लाय लकडाउननि थाखायनो एसे खमथार इन्टारेस्टआनो मोजां नङा अननानै प्लिज साबस्क्राइब खालाम थेंक्स गोजोन्थों।